खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै डिजाइन दानदों। नोंथांमोना नायबाय था आरो नै डिजाइनखौ माबोरै खालामो। बे डिजाइनखौ जाबाय फार्स्टआव बोनानै लाग्रोयो आखाइजों बोनानै आखायना लाग्रोनानैसो बेनिफ्राय बेखौ दानो। दा नैबे जाबाय डिजाइना माबानि साजा डिजाइन होनना बुङो। नोंथांमोनाबो जुदि दानोबा दाननो हागोन। बेबायदि फार्स्टआवनो आखाइजों बोना लाग्रोबानो जाबाय, बेनिफ्राय दानबानो जाबाय। नायलांबाय थादो बोरै जायो दानखांनायनि उनाव। दानखांबाय लोगोफोर, नै बोरै नुदों नायदो। आरो आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय। बाय बाय।